खुलुमबाय आंनि मुङा मधुस्मिता बर' आंनि बाबानि नामा प्रदीप कुमार बर' आरो आंनि आइनि नामा सुशीला बर' आं थांनाय MBBS फाइनाल एग्जाम बे मासाव जानाय एग्जामाव आं हार्डवर्क खालामनानै माबा जाबाय साक्सेस जाबाय 2021 बैचआव नीट पास खालामनानै आं 2021 बैचआव तेजपुर मेडिकल कलेजाव आं एडमिशन लादोंमोन दा 4 years after 4.5 years दा फाइनाल MBBS एग्जामखौ होनानै दा आं फाइनाली पास जानानै मोनसे जानो हादों बे आङो एफिनिटी कोचिं सेन्टाराव कोचिं लादोंमोन आरो हाई सेकेन्डारिखौ आं कृष्णकान्त खन्दिकय जुनियर कलेज पाठशालायाव खालामदोंमोन फरायदोंमोन बेयावनो आं फार्स्ट सोलोंनायखौ आं कलेजावनो सोलोंलांदोंमन ओमफ्राय बोसोरनै सोलोंनायनि उनाव आं कोचिं लानानै ड्रप होनानै कोचिं लानानै फरायनानै ओमफ्राय उनाव तेजपुर मेडिकल कलेजाव एडमिशन लानायसै my message for the next generation is that जिमान hard works बाबो जिमान obstacles फायबाबो even in our path obstacles फायबाबो we should try to pass आं पास जानानै जों बिराद हैप्पी आंनि फेमिलिया हैप्पी मा बाबाया बिराद हैप्पी आंबो बिराद हैप्पी मोजां फिल खालामदों आरो आई होप जे आंनि पास खालामनाया गासैबो जोंनि जायगानि मानसिनि थाखाय मोनसे प्राउड इभेन्ट आंनि पेरेन्ट्सफोरा सिन्स चाइल्डहुड दिनैसिम बहुत खस्थ' खालामदों उन्दैनिफ्रायनो क्लास 10 आं न'आवनो थानानै आं फरायदोंमोन बेयाव बिराद खस्थ' जादों ओमफ्राय आं बाहेरायाव थांनायावबो फाइनान्शियली इमोसनेलि बहुत सापर्ट खालामदों इभेन इन माय हार्ड टाइम्स आंखौ बिराद सापर्ट खालामदोंमोन बोसोरसे इन्टार्नशिप खालामखांनानै जों रुरेल खालामनानै एग्जामखौ होनांगोन ओमफ्राय दा नीट PGआव पास खालामबा आङो सानदों आं किसुमान माबा सानना दोनदों आं किसुमान ब्रान्च सानना दोनदों दा रेडियोलॉजी लायनाय जायो ना अपशन गायनि लायनाय जायो बेखौ एकर्डिं टु टाइम लासिगोन बाट आई होप जे आं उनावबो फिउचारावबो आं हार्डवर्क खालामनानै आं नीट PGआव मोजां नम्बर लानानै आं पास खालामनानै मोजां ब्रान्च मोनसे लानो हायो आंनि फिसाजो मधुस्मिता बर'आ देग्लायनि MBBS फाइनाल एग्जामिनेसनाव उथ्रिनो हाबाय बियो जोबोद खस्थ' खालामनानै हार्ड स्ट्रागल खालामनानै फरायदोंमोन आरो बेबायदि फरायनायलाय MBBS फाइनाल आनजादाव मोजाङैनो मोजां उथ्रिनो हाबाय आं आसा थियो बियो इयुनाव आरो मोजाङै फरायबावगोन आरो गावनि आसा थिनाय बायदियै दावगालांनो हागोन बियो थांनाय 2021 मायथाइयाव नीटखौ क्रेक खालामदोंमोन आरो तेजपुर मेडिकल कलेजाव MBBSनि थाखाय मुं थिसननो हादोंमोन आरो बेनि लेखायै देग्लाय 2022 मायथाइनि MBBS फाइनाल आनजादाव बियो मोजाङैनो उथ्रिसारनो हाबाय